खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौबो बावहरनाय जाबाय। जोंखौ अनखांदो, जोंखौ अनदो, जोंखौ फोथायदो आरो जोंखौ फोथायनानै बयबो एपिबिआव फैनानै खामानि मावफैदो। खौसेयै जों खामानि मावनांसिगोन, नङाब्ला बर' हारिया जोबस्रांनायनि लामायावसै। नंगौ बाथ्राफोरखौ बुंदों। मैया मोनसे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ भेक्सिन डे बेनि दैदेनगिरि बिथांमोनहा। जों बयबो नुखाबाय, खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंबो जों मिथिजोबखाबाय। थांनाय 2 एप्रिल खालि, आंना गोरोन्थि जायाखैब्ला 2 एप्रिल खालि इउनाइटेड फराम अफ भेक्सिन डे बिया मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानानै होदों, जायखौ जोङो एपिबि अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मुङै मिथिनाय जायो आरो जायनि आफादगिरिया डक्टर अनजालि दैमारि होननानै जों बयबो नुखाबाय, मिथिजोबखाबाय। बे हान्जानिनो जानानै बिथांमोनहा गावसोर दानानै होनाय हिसाबै इउनाइटेड फराम अफ भेक्सिन डे बिनि दैदेनगिरिफोरा थारमाने खावलायहरदों बिटिसिनि गासै हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ अल्टारनेटिभ पार्टियाव फैनानै बयबो खामानि मावफैदो, नङाब्ला बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव। आरो अल्टारनेटिभ पार्टियाल' मोनसे जाय बर' हारिनि जोबस्रांनायखौ होबथानो हागोन। थांनाय 22 बोसोराव बर'फोरनि जेसेबां मोननांगौ मोन्थाय, जेसेबां गोहो बोलो गासैखौबो जोङो खोमानानै लानांबाय। बेनि अनगायैबो आथिखालाव बिटिसिनि गोहो बोलो बिफान गासैखौबो मोनफानि उनाव मोनफा जोङो खोमानानै लानांगासिनो दङ। दा बेफोरखौ हमथानायनि, बेफोर गासैखौबो रैखा खालामनायनि थांखियैनो एपिबिखौ दानानै होनाय जादों। लोगोसे बारग' एनडिपिफोरनि दैदेनगिरिफ्रा दासिमबो जेलाव दङ, बिसोरखौ जेलनिफ्राय बख'नांगौखौ नोजोर बोनानैनो बेखौ दानानै होनाय जादों होननानै बिथांमोना सिगाङावनो बुंखादों। दा बेबायदियैनो बिथांमोनहा दायो रायजो राजाफोरखौ गावसोरखौ फोथायनो खावलायहरदों, जाहाथे एपिबिखौ फोथायनानै एपिबिखौ अननानै रायजो राजाफोरा खौसेयैनो एपिबिनो भट होनानै देरहाहोनांगौ, नङाब्ला बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव होननानै बुंनानै होनाय जादों। मानोना बारग' एनडिपिफ्रा 34 बोसोर जों रायजो राजाफोरनि खस्थ' खालामबाय। दायो रायजो राजाफोरा जोंखौ अननानै, जोंखौ फोथायनानै हेफाजाब होदो होननानै बिथांमोनहा खावलायदों आरो बिथांमोना खौसे जानो खावलायदों। नाथाय राजखान्थि हान्जाया दानानै गोदान राजखान्थि हान्जा, बेयाव बेसेबां मानसिफ्रा फोथायगोन फोथाया आरो बिटिसिआव आथिखालाव ओनसोलारि राजखान्थि हिसाबै बयनिख्रुइबो सिगांसिन बिपिएफ राजखान्थि दोलो, आथिखालाव बिथांमोनहा 15 बोसोर बा 17 बोसोर जायखौ बुंबाय थायो सरखार सामलायलांनाय। दा बिथांमोननि राजखान्थि दोलोआव बेसेबांबा गोजाम सोद्रोमाफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ। दा बिथांमोनखौ हेफाजाब होग्रा सुबुंफ्राखि दायो गोदान मैया दाखालिसो जोनोम जानाय राजखान्थि दोलोआव थांगोन ना? बिथांमोनखौ फोथायगोन ना? गोबां सोंलुफ्रा सिखांदों। बेनि अनगायैबो आथिखालाव दा इउपिपिएल राजखान्थि दोलो दं। 2015 मायथाइयावनो जोनोम जादों, आंना गोरोन्थि जायाखैब्ला। 2015 मायथाइयाव जोनोम जानानै बिथांमोना आथिखालाव सरकारबो सामलायगासिनो दङ। नाथाय बे सरकारबो सामलायनायाव बिथांमोननि फल'वार्स, बिथांमोननि भटार्स, बिथांमोननि दैदेनगिरि सोद्रोमा सापर्टार्सफोर गोबां दङ। दा बिथांमोनहाखि बे गोदान राजखान्थि दोलोखौ फोथायनानै बिथांमोनजों थांगोन ना? सोंथिफ्रा गोबां दं रायजो राजाफोरनि। बेफोरो मोनफा मोनफा सोंथि जानानै थाबाय। आरो राजखान्थि दोलोआव खौसे जानो खावलायदों, नाथाय मोननैल' राजखान्थि दोलोआनो दाखालि बावैसो खौसे जानो हायाखै। दायो 3 राजखान्थि दोलो जाबाय, जायखौ जोङो नैबे गोदानखौ लाफानानै। दा बेनि गेजेराव बिथांमोनहा खावलायहरदों, मैया दाखालिसो जोनोम जानानै खौसे जानो खावलायदों। नाथाय बेखि जाथावना ना? राजखान्थि दोलो दानानै खौसे जानांगौ होननाया गोबांथार सोंलुफोरा रायजो राजाफोरनि गोसोआव साननानै दं। हयथ'बा जानो हागौ गोबांथार रायजो राजाफोरानो दायो गावबा गावनि साननायफोरखौ समाजारि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनो हायाखैब्लाबो, नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव बेफोरबायदि साननायफ्रा सिखांनानै दङ। बेनि अनगायैबो गोदान राजखान्थि दोलो दानायाव गोबांथार दैदेनगिरिफोराबो बायदिसिना बाथ्रा बुंलांबाय। बेनि अनगायैबो गुबुन सानसुमै जायफ्रा गुबुन हारिनि मानसिफोर, बिथांमोनहाबो सानदों। बिथांमोनहाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गाव गावनि साननायखौ बुंथिनानै होनायखौ जों बयबो नुखाबाय। थारैनो
बियो माबायदि जागोन आरो बर' हारिया दायो बबे लामाजों थांगोन गोदान राजखान्थि हान्जा दानानै बेफोरबायदिनि बाथ्राखौ गोबांथार बुंलांखाबाय। दायो बेफोरखौ बारा बुंनांगौ गैया। नोंथांमोनहा भिडिअ क्लिप्स दङ, भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोनहा नायबाबो नुखागोन जे बारग' एनडिएफबि अदेबानि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनहा गावसोर राजखान्थि आन्जाद दानानै होनाय बे राजखान्थि आन्जाद दानानै होनाय एपिबिनि थाखाय मा खावलायहरदों उदालगुरि जिल्लानिफ्राय नोंथांमोनहा नैबे क्लिप्सखौ नायबानो एसे बुजिनो हाबावगोन। आरो बेनि सायाव गोदान राजखान्थि हान्जा आरो बे गोदान राजखान्थि हान्जाफोरा आथिखालाव माबायदि खामानि मावगोन, इयुनाव माबायदि खामानि मावलांगोन, बिथांमोननि केपासिटिया बेसेबां, बिथांमोनहा देरहानायनि लामायाव दंना गैया, बा बिथांमोननि गोहोमा माबायदि जागोन, बेफोरनि सायाव नोंथांमोनहा जाय जेखि हाया जेरैखि साना मानो नोंथांमोनहा गावबा गावनि साननाय हनायफोरखौ नैबे चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों। गोजोन्थों। भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोनहा नायलांदो। गोजोन हामलायथिखौ उदालगुरि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा जानानै गुरैयै हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय साफ्रोम रायजो राजानिसिम जों बेखौनो मोनथिहोनो हास्थायदों दि आरो खावलायनो लुबैदों जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जि एपिबि मुंनि राजखान्थि हान्जा दानानै होबाय, बेखौ जों खेला धेमालिजों दायाखै। जों एक्स एनडिएफबिफोरा गोबां दुखु दाहाजों जोबनायाव जों बेखौ बर' रायजो एबा साफ्रोम रायजो राजाखौ खौसे जानो थाखाय बे प्लेटफर्मखौ जों बानायदों। दा इलेक्सन बोथोराव बिदि गोबां राजखान्थि लिडारफोरा गामि गामि थांनानै गोबां गुलाय गुजाय बाथ्रा बुंगोन, नाथाय रायजोफोरा जाहाथे बेफोरखौ हमदांनानै आरो सैथोखौ नागिरनानै जोंनि बे खावलायनायाव बे एपिबि राजखान्थि हान्जायाव बयबो जेन खौसे जायो, जों इउनाइटेड फरामनिफ्राय जानानै गुरैयै खावलायहरदों। आरो जोंखौ गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों जे राजखान्थि हान्जाखौ सोरनिबा बुरखायनायाव, सोरनिबा थोननायाव दादों, नाथाय बे नङा। बेखौ जों जोंनि एनडिएफबिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो लोगोसे रायजोनि बे 22 बोसोराव खहा जालांनाय एबा उथ्रिनो हायै बा उन्नति जायै बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जों बे राजखान्थि हान्जाखौ दादों। बेनिखायनो बे उदालगुरि एबा गतै बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानिसिम जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव साफ्रोमबो खौसे जानानै मोनसे लामाजों आवगायनानै जों बर'नि खौसेथिखौ नुजाहोनि, नङाब्ला जों जोबनायनि लामायाव। दा बेखायनो जोंखौ फोथायदो आरो साफ्रोम रायजो राजाफोरा अनखांदो, मानोना जों एनडिएफबि हिसाबै 34 इयार्स जों रायजोनि थाखाय जों दावहा नांबोबाय। बेखायनो बे समाव रायजोआ जोंजों जेन थायो, बेखौनो जों गुरैयै खावलायदों। एसेनोसै।